खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ पाकिस्ताननि मददगिरिफोरनि आबेगखौ बांहोनायनि थाखाय आसामाव सा 6 सुबुंखौ खानाय जादों। पहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव पाकिस्तान मददगिरि ससियेल मिडिया हाबाफारिनि गोख्रों फिननाय महरै आसाम पुलिसआ पाकिस्ताननि गसंथानायखौ अनलाइन फोसावनाय एबा रैखाथि होनायनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय सा 6 सुबुंफोरखौ खादों। गाग्लोबनायनि सोमोन्दोआव पाकिस्ताननि फारसे अननाय एबा मदद दिन्थिनाय जायखिजाया सुबुंनि बेरेखायै सोलिबाय थानाय गाग्लोबनायनि बाहागो महरै हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा जाबाय हाइलाकान्दिनि एम जाबिर हुसैन, सिलचरनि एम डि ए के बाउद्दिन आरो एम डि जावेद मजुमदार, मरिगावनि एम महाहर मिया, एम मुजिहिरुल इस्लाम, नगावनि महम्मद आमिनुल इस्लाम आरो शिबसागरनि महम्मद साहिल आली। आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि आसामा बेबादि आयदाफोराव थोंजोङै एबा खेंस्लायै पाकिस्तानखौ मदद एबा रैखा खालामग्रा जायखिजाया सुबुंखौ सहायनाय नङा। बिबानगिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गोबां खाजानायनि आसा दं। नैथि खौराङाव दङ एडभान्टेज आसाम। दिसेम्बर 2025 मायथाइनिफ्राय 1 लाख कौटि रांनि मावथांखिफोर जागायगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि बोसोरनि जोबनायथिं 1 लाख कौटि रांनि बांसिन बिथांखिफोरा जागायगोन। बेफोरो फेब्रुवारियाव खुंजानाय एडभान्टेज आसाम जथुम्मानि समाव मोन्नाय 5.18 लाख कौटि रां थिसननाय थांखिफोरनि बाहागो। बयनिख्रुइ देरसिन मावथांखिफोरनि गेजेराव मोनसेया जाबाय गुवाहाटी रिं रड। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया सेप्तेम्बराव बेनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। बे 7,500 कौटि रांनि मावथांखियाव ब्रह्मपुत्रनि सायाव मोनसे दालां दं, जाय नारेंगी आरो कुरुआखौ फोनांजाबो। रायजोआ 1,000 कौटिनि बांसिन रां बाहायगोन आरो मिरुआ 3,000 कौटि रां होगोन। भारत रत्न भुपेन हाजरिकानि 100थि जोनोम साननि सन्मानाव मोनसे जर'खा खाउरि फोसावनो थाखाय रांखान्थि बिफान आरो RBIजों सावरायगासिनो दं। मोनसे बोसोर गोलाव फालिथायनिबो बिथांखि लानाय जादों। BBFCLआव गोदान अमोनिया इउरिया प्लान्टनि खामानिया दिसेम्बरसिम जागायगोन आरो सेप्तेम्बरसिमाव टेन्डारआ ओंखारगोन। नुमलीगड़आव बाय'रिफाइनारि, जाय औवानिफ्राय इथानल बानायगोन, बेखौ PM मदिया बेखेवगोन। अदानि ग्रुपआबो मोननै गाहाय मावथांखिफोराव लोब्बा दं। गुवाहाटीआव गोदान बिरखं गाथोननि टार्मिनासआ अक्ट'बराव खुलिगोन आरो गुवाहाटी एर'सिटिनि खामानिया बे दानावनो जागायगोन। आरोबाव मोननै गिदिर मावथांखिफोर, गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम मोनसे ग्रिनफिल्ड राजा लामा आरो नुमलीगड़ आरो गहपुरनि गेजेराव ब्रह्मपुत्रनि सिङाव मोनसे सुरंगआ थाबैनो गनायथि मोननायनि आसा दं। बेफोर मावथांखिफोरा आसामनि जौगानायखौ बांहोगोन आरो फैबाय थानाय दानफोराव गोबां सोलायनाय लाबोगोन। थामथि खौराङाव दङ रैखाथि गोहोआ पहेलगाम गाग्लोबनायनि मास्टार माइन्डनि न'खौ सिफायदों। रैखाथि गोहोआ शुक्रबारखालि 22 एप्रिलनि पहेलगाम गाग्लोबनायाव वान्टेड लश्कर-ए-तैयबानि गोजौ थाखोनि उदखारि आदिल टकार उर्फे आदिल गुरुनि न'खौ सिफायदोंमोन, जेराव नेपालनि सासेजों लोगोसे सा 26 दावबायारिफोर थैदोंमोन। अनन्तनागनि बिजबेहारा ओनसोलनि आदिलनि सायाव बैसरन गांसो फोथाराव गिख्रंथाव गावलायनायनि सानथांखि खालामनायनि दाय दं। बिथांखौ हमनायनि थाखाय 20 लाख रांनि बान्थाजों लोगोसे बिथाङा मस्ट वान्टेड फारिलाइयाव दं। बिबानगिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि बिथाङा 2018 मायथाइयाव उदखारि फोरोंथायनि थाखाय पाकिस्तानाव दावबायदोंमोन। बे जाथायाव सानै पाकिस्ताननि नोगोरारिफोराबो नागिरजानाय। बे समावनो बांदीपरायाव मोनसे गुबुन गावलायनाय जादोंमोन, जेराव सानै रौनियाफोरा जोखोम जादोंमोन। भारतआ अटारी चेक पस्टखौ बन्द खालामबाय, पाकिस्ताननि भिसाफोरखौ दोनथ'बाय आरो राजथान्दैयारि मावफारियाफोरखौ दानस'दों। गोख्रोंसिन राहा लानांगौनि दाबिजों हादोर नाङैनो हेंथा दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं। आदिल गुरिनि नागिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव रैखाथिया गोजौआव दं। ब्रैथि खौराङाव दङ पहेलगाम जाथायाव न्याय दाबिनानै क'क्राझार जिल्ला बिश्व हिन्दु परिषदआ सोमावसारदों। क'क्राझार जिल्ला बिश्व हिन्दु परिषदआ मैया क'क्राझारनि सोरखारि गोजौसिन गेजेर आरो माल्टिपार्पज स्कुलनि गेलेग्रा फोथाराव पहेलगाम जाथायनि न्याय नागिरना सोमावसारदों।
सा 200 सोमावसारगिरिफोरा आखायाव प्लेकार्ड लानानै पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान हुसियार, जेहादी मुर्दाबाद, हिन्दु बुथारग्राफोरखौ गोख्रों साजा होनाय बायदि स्लगान होदोंमोन। बेनि अनगायैबो कक्राझार जिल्ला विश्व हिन्दु परिषदाबो पहेलगामाव खहा जानांनाय सुबुंफोरनि जिउनि गोजोननि थाखाय आरज गाबनो थाखाय मान बावनाय आरो आलारि बाथि सावनाय हाबाफारि खुंदोंमोन। हाबाफारिनि जोबनायाव कक्राझार जिल्ला विश्व हिन्दु परिषदनि बिबानगिरि रतीन्द्र नाथ सिंघाया पहेलगामाव इस्लामिक उदखारिफोरजों खालामजानाय बर्बर खामानिखौ सोंखारिदोंमोन आरो बुथारग्राफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय हेफाजाब होदोंमोन। कक्राझार जिल्ला विश्व हिन्दु परिषदनि बिबानगिरि रतीन्द्रनाथ सिंहआ इस्लामिक उदखारिफोरखौ आबुङै फोजोबस्रांनायखौ रैखा खालामनानै बुंदोंमोन दि उदखारिफोरनि थांखिया राजखान्थि सोमजिहोनाय। बाथि खौराङाव दङ 1 मेआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनो थाखाय दिल्लीनि मुसुखा आरो लामा बेखेवगोन। 1 मे बिस्तिबारखालि दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखाखौ बेखेवनाय जागोन आरो मोनसे लामानि मुंखौ बिथांनि मुङै दोननाय जागोन। बेखौ बर' हारि आरो भारतारि समाजाव बिथांनि बिहोमाफोरखौ मान होनो थाखाय खालामनाय जादों। 25 एप्रिल शुक्रबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावो। गिबि मन्थ्रिया गावनि मावख'आरि एक्स सिगांनि टुइटार एकाउन्टआव पस्ट खालामदोंमोन दि 1 मेआव मोनसे मुसुखाखौ बेखेवनाय जागोन आरो मोनसे लामानि मुंखौ दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय जागोन, बिथांनि बेसेन गोसा बिहोमाफोरखौ मान बावनाय महरै। बिथांनि बिथोननि उनाव आसामनि गाहाय नेहाथारि रबि खथाया थियारिफोरखौ नायबिजिरनो आरो हाबाफारिखौ मोजाङै सोलिहोनो थाखाय मावख'गिरिफोरजों मोनसे नायफामफिननाय मेल खुंदोंमोन। बे हाबाफारिया ब्रह्मनि थैनाय बोसोरारि सानाव जागोन। बेनि थांखिया बर' सुबुंफोरनि गेजेराव सोलोंथाइ, सिनायथि आरो राजखान्थियारि सांग्रांथिखौ जौगाहोनायाव बिथांनि नाजानायखौ सिनायथि होनाय। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे मान बावनाया हादोरनि थाखाय ब्रह्मनि बेसेनगोसा खामानिखौ दिन्थिगोन। 6थि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि मददजों बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दं। बिटिआर ओनसोलनि जाय लाइमोनफोरा बिटिआर सरकारनि मददजों बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि जोहै बेसेन नाङै सिभिल सार्भिसेसनि कचिं लानो गोसो गुदुं, बिथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया थांनाय 8 एप्रिलनिफ्रायनो सोलिगासिनो दं आरो बेनि एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 एप्रिल। बेनिखायनो नोंथाङा बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50+ मिशननि थाखाय 30 एप्रिलनि सिगां एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा स्क्रिनाव होनाय www.education.bodoland.gov.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन। 7थि खौराङाव दङ बिपिएफआ 2025-26 रांखान्थियारि बोसोरनि थाखाय बिटिसिनि बाजेटखौ कपि पेस्ट बुंदों। साननैनि हाबाफारिजों बिटिसिनि बाजेट जथुमजोबनायनि उनाव आरो बाजेटखौ सदनाव बयबो गनायथि होनायनि उनाव बिपिएफ दोलोआ बाजेटनि सायाव सिरि जाबाय। मैया कक्राझारनि गौरां भेलि हटेलाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिपिएफनि बुंथिगिरि कमल आजादआ बिटिसिनि 2025-26 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनि बाजेटखौ कपि पेस्ट, फेंफां आरो टीमलेस बाजेट होनना फोरमायो। बिटिसि बाजेटखौ सोंखारिनानै बिपिएफनि बुंथिगिरि कमल आजादआ बुङो दि थांनाय रांखान्थियारि बोसोर 2024-25 नि बाजेटखौ कपि खालामनाय जादों आरो रांखान्थियारि बोसोर 2025-26 नि थाखाय गथायनाय जादों। प्रमद बर' सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै आजादआ बुङो दि प्रमद बर' सोरखारा थांनाय रांखान्थि बोसोराव गुबुन बिफानफोरनो होनाय रांखौ बाहायनो हायाखै। बेयो जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा होनना बुंनानै आजादआ मोनसे खौरां मेलाव बुङो दि प्रमद बर'नि आखायाव थानाय बिफानाबो बे रांखौ आबुङै बाहायनो हायाखै। प्रमद बर'आ दल दामनाय होनना बुंनानै कमल आजादआ बुङो। कमल आजादआ बुंबावो दि बिटिसिनि सुबुंफोरा बाजेटआव रां थासेयावबो बेखौ बाहायनो हायैआ दुखुनांथाव। बे समावनो प्रमद बर'आ बुंदों दि गोदान ट्राइबेल अनसाइ बिफान खुलिनो खोथा होदोंमोन, नाथाय बाजेटआव बै बिफाननो जेबो रां राननानै होयैनि थांखिया बेनि थांखिखौ सन्देह खालामदों होनना प्रमद बर'आ बुङो दि बिटिसिआ मोजाङै खारनो हायाखै आरो खामानियाव जेबो गोरोबलायनाय गैया।
बे खेबाव बिथांखि नङै बेथन मोनैनि बाजेटनि रांनि थाखाय बाजेटखौ खमायनाय जादों आरो रायजो सोरखारा फैगौ खेबाव बोखारनो हागौ होनना बुंनानै प्रमद बर'आ अजद दैखांनानै बुङो दि मिशन आरो भिजन डकुमेन्ट खालामनो थांनानै बिथाङा मिनिथावना सिडिउल कास्ट हारि, आदिबासि, आसा हारि, मुस्लिम हारिखौ दाफुंदों। BPFनि बुंथिगिरि कमल आजादाबो बुङो दि हारि आरो हारिनि थिखानाय फारिलाइनि मुङाव फारियाव सोजानाय हारि, आदिबासि, आसा हारि दानाया दुखुनांथाव। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।